Hello everyone, welcome back to my channel. आंनि channel बयखौबो बरायनाय थाबाय। नै आं फुङावनोहाय दालिम जिरगासिनो दङ। नै बिथिंहाय आब'नि फिसाजो मोनाहाय मोसागासिनो दं आरोना टिभियाव नायनानै। बैथिंजाय आब'आ भल जिरगासिनो दङ, लेबगासिनो दङ भलजों नाजों संनो होननानै। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो। थ'दे बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट्स आरो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। बिदिबा नायलांबाय थादो। नै आंहा फिसाजोफोरा खारथिंगासिनो दङ। mana dele ane mana dele गावथुनो बापरे मबाइल नायदो आने अखायाबो हानासो होबायबा जों फैनायावसो जालायनोसैलाय लोगोफोर। नै ना एवलायदों, ना एवबा गिनाय मोनो आङो मेगनजों। जालायनोसैलाय बिदिनो जारा नायदो मालायफोरनि न'फोरखौ। आं बादावनायखाय नै मोनखांबाय ना फ्राया। देखायबाय थायासै आं, दिन्थिबाय थायासै, मानो होनोबा थावा बेरदेरसोयो। ओमफ्राय बिथिं नै सामब्राम पियाज एवगासिनो। नै बे बहलजों नाजों संगोन आरोना गोथाव। दिनैसो फार्स्ट टाइम जागोन बे देग्लाय बोथोराव, देग्लाय बोसोरावहाय। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। खाथिलायबाय संग्राखौ नायदो बिथिंजाय एसे गोलोमफ्रुलायबाय। बेखौ संगासिनो आं रोङो। भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनबा नायलांबाय थादो लोगोफोर। एसे आं दाइथिं भलजों नाजों संगासिनो आरोना। सोर सोर जाखो देग्लाय बोसोरावहाय लोगोफोर भलजों नाजों खोन्थाहरदो, कमेन्ट खालामदो दे। मानसियाबो लाव फिथाइ बायदि जालाय बे। आयौ दाउगांबाय, दाउनि जायाखै नालाय दानासिन आरो बे ओरैदि गिनायसनो। इंग्लिश रायलायलायनो ABCD नामा? माथो होनबालाय केक नोलै मिमि। आखाइ थिखोनायदां मानो खोमोरनाय जाबाय बुनायाबा सोरनि आथिङा, बुनाया सोरनि फैलाय गग' आखिदो नै बर्ड नै फैलाय। बोरो गैया मामा गैया। ओइ नायलाय आब' आखिनायखौ नायलाय, ओइखौ नायलाय मामाया गोजौआव जि लामदों। रोलाय आं मेगन नायनो फैलाय। ओइ नाना नायनो फैलाय, नाना फैलाय।
नाखौ होना लानोसै ओंख्रियावहाय नै गोदौबाय होनदो होना लानोसै आरामसे नै होजोब्बाय लोगोफोर होनायखौ दिन्थिबाय थायासै आङो टेस्टि जासिगोन बेखौ दसे 5 मिनिट एबा 10 मिनिटनि उनाव जासिगोन आरोना मोनबाय नै आंना ओंख्रिया लोगोफोर गोथाव नुदोंना जोसाफोरजों गंगार दुन्दियाखौ होना होनोसै आं एसे नै टेस्टि फार्स्ट जागोन नालाय देग्लाय बोसोरावहाय बिराद गोथाव मोनजागोन आरोना लकेल खावैजों मोनबाय आंना जानोसै एबार लोगोफोर टेस्टि नुदोंना नुवाखै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर लोगोफोर गोथाव नुदोंना नुवाखै कमेन्ट खालामना खोन्थाहरदो ओंखाम जानोसै उखैसोबाय स' बिदिबा दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन